खुलुमबाय बर'सा देरासार YouTube चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायनो लाबाय नैबे समाव आङो दङ चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय नैबे 2 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 7 जानुवारिसिम जाबाय थानाय नैबे दैजिं फेस्टिवल बे फेस्टिवला दिनै जागायबाय तो आं नैबे समाव आङो बर'नि सासे मुंदांखा इउटिउबार बिथां Alfred Basumatary बिथांजों आङो दिनै रायज्लायगोन बिथाङा नैबे दैजिं फेस्टिवलाव फैदों तो नोंथांमोनजों आं नैबे समाव मोगा-मोगि लानो सानदों आरो बिथांनि माखासे जिउनि जारिमिन बेखौ आरो नैबे इउटिउबार हिसाबाव बिथाङा माबोरै बेसिम मोनफैदों दा बिनि सोमोन्दै आं बिथांनाव मोनथिना लागोन नैबे समाव आङो मुंदांखा बर'नि इउटिउबार Alfred Basumatary सारखौ नैबे समाव आङो आंनि इउटिउब चेनेल जानानै बरायनो लाबाय Thank you, hi. नैबे समाव नोंथाङा नैबे दैजिं फेस्टिवलाव दा नुजाथिफैदों दा माब्ला फैनाय आरो नैबे दैजिं फेस्टिवलनि जिहेथु एम्बेसेडर नङा होमबा बेखौ नोंथाङा मोनदों नामा बेखौ एसे आं स्लाइटलि फार्स्ट टाइमाव मिथिजानो लुबैदों अके आं थांनाय बोसोराव फार्स्ट बड'लेण्ड एम्बेसेडर बानायजेनदोंमोन ओमफ्राय देग्लाय सेकेन्ड सिजन आरो एम्बेसेडर्सनि दा एम्बेसेडर्सआव मा माने सासे मानसिखौ खेबसेल' लायो माने गोदान मानसिफोरखौ लिंहरो देग्लाय बिसोर दस्रा गोदान आरो 12 जन लिंहरदोंलाय सासे मानसिखौनो लिंहरबा सासे मानसियाल' मिन्थिबाय थाबायना माने बोसोरफ्रामबो गोदान मानसि लिंहरबा गोदाना मिन्थिलांबाय बे मोनसे चेन्जसो नालाय आंनिफ्राय मिन्थिबा बेनो जाफिनबाय थाबाय नालाय दस्रा गुबुन मानसिफ्रा एक्सपिरियेन्स मोनला नालाय दा बेनि थाखाय माने बोसोरफ्रामबो गुबुन माने ट्राभेल ब्लगार्सफोरखौ लिंहरो आरो दा देग्लाय गोदान फ्रेश 12 जना फैलायबाय दा बिथांमोनहा नुसिगोन बिनि बारै लिरसिगोन बिसिनि थ्रुयै आरो दस्रा गोबां मानसिफ्रा मिन्थिसिगोनलाय माने एरहोनाय आरो बे दा नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों दे नोंथाङा बै जागायनायनिफ्राय दिनैसिम दा नैबे इउटिउब फोथाराव दा माबायदि बेसिम मोनफैनो हाखौ बेखौ एसे अडियन्सफोरनो बा नायगिरि बिथांमोननो आं जेनेबा इउटिउबनि साक्सेस मोननायखौ मिन्थिनो लुगैदों आं सिगाङाव इउटिउबखौ जास्ट एस ए फानसो बानायदोंमोन आं माने ब्लगिंआ मा होनो आं बेखौनो मिन्थियामोन केमेराफोरनि सोमोन्दै आं जेबो मिन्थियामोन आं ओरैनो मबाइलजोंसो खेबलाबायदोंमोन सिगाङाव ओमफ्राय मबाइलजों खेबनानै इन्टारेस्ट मोनदों ओमफ्राय इउटिउबाव आपल'ड खालामजेनदोंमोन इउटिउबाव आपल'ड खालामजेननानै माने बिराद खुसि मोनदों आरो जेनेबा हाब दिनै आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो हाबाय ओमफ्राय नेक्स्ट ट्राइ खालामबावनोसै बेबायदिनो लासै माने इन्टारेस्ट मोनलांनानै आं आपल'ड खालामदों आरो ओमफ्राय आं रोङामोन एडिटिंफोरखौबो जेनेबा सिगाङावथ' मा लेपटपाव उइन्ड'स मुभि मेकार बिदि थायो सिम्पोल ओमफ्राय दा जेबो खालामनो हायामोन जेबो एडिटिं ओमफ्राय आंनो एसे इउनिक टेस्ट नांगौमोन आरो साबसिन एडिटिंनि थाखाय आं बिदिनो बिराद रिसार्च खालामदों गुगोलाव इउटिउबाव बिदिनो आं गुबुन भिडिअ एडिटर सफ्टवेर आं ट्राइ खालामदों बेनिफ्राय आं सेटिसफाइ जायाखै आरो उनावहाय थाङै खालामनानै बे प्रिमियार प्र'खौ आं बोरै मोनफ्लांखो बेखौ बाहायजेनदों आरो ओमफ्राय आं बेहाय माने इन्जय मोनदों आरो बेनिफ्राय दिनै एसे एडिटिं रोंबाय गाबोन एसे रोंबाय बिदिनो रोंलांदों आं एखमबा हरसे गाहाम उन्दुआमोन माने नों भिडिअनि थाखाय माने रोंनो थाखाय माने नों सासे इन्टारेस्ट थायोबा मोनसे जिनिसखौ सोलोंनो गोसो दंबा माने नों नाजागोन आरो नोङो मेंनो रोंनाय नङा आरो आंबो थिग बेबायदिनो आं जबबो मावोमोन सिगाङाव बेनिफ्राय आं बिदिनो हरसे गाहाम बिदिनो सोलोङोमोन एखमबा टिउटरियेल इउटिउबाव नायो एखमबा गुगोल्सआव बिदिनो फरायो बिदिनो खालामै दिनै एसे गाबोन एसे रोंलांदों आं एडिटिंनि सोमोन्दै रोंलांदों ओमफ्राय केमेराखौ आं सिगाङाव जेबो रोङामोन स्टेबिलाइजेसना मा जिनिस आं बेखौ रोङामोन सिगाङाव ओरैनो जास्ट हेन्ड हेल्ड आखायाव लानानै खेबलाबायोमोन बेनिफ्राय उनाव मिन्थिबाय ट्राइपड नांगौ होननानै स्टेबिलाइजेसन खालामनो थाखायबा गोदोथ' केमेराफ्रावबो स्टेबिलाइजेसन गैयामोन नालाय इनबिल्ट गैयामोन मबाइलफ्रावबो गैयामन केमेरायावबो गैयामोन गोदो नों ओंखायनो ट्राइपड लानानै खेबनाय मानाय नुयोमोन दा लासै टेक्न'लजिया जेरै आपग्रेड जालाङो केमेरायावबो मबाइलावबो स्टेबिलाइजेसन फैहांबाय जेब्ला आं ओरैनो दाम खमनि 1000फोरनि ट्राइपड लानानै गिदिंलाबायोमोन मानसिफ्रा बुंलाबायो मा जाम्बा जाखो माखो बिदि बेनिफ्राय आंथ' इन्टारेस्ट नालाय बिदिनो दिनै एसे केमेरानि सोमोन्दै आं मिन्थिलांदों स्टेबिलाइजेसना मा होनो बेनिफ्राय अट' फकासआ मा होनो बेनिफ्राय ल' लाइट पारफरमेन्सआ मा होनो बेनिफ्राय पर्टेबिलिटिया मा होनो सासे ब्लगार जानोबा मा जिनिसा इम्परटेन्टसिन बे जिनिसखौ आं हमनो हादों आरो आं दा मिन्थिबाय सोरबाफोर जुदि ब्लगार जानो लुगैदोंबा नोंनि 4 लाख 5 लाख केमेराया जेबो खामानियाव गैया नोंनि मेन जिनिसा जाहैबाय नों स्ट'रि लाबोनो हानाय कन्टेन्ट लाबोनो हानाय
देखायनो हानाय मोनसे जिनिस माबा मोनसे इनफरमेटिभ होनो हानाय बा एन्टारटेइनिं जानांगौ आरो बेनो जाहैबाय नङाबा इनफरमेटिभ जानांगौ नोंनि भिडिअ'आ नङाबा एन्टारटेइनिं जानांगौ बिसोर मोननैनि थाखायल'सो नायो ना दा बे जिनिसखौ लाबोनो हानांगौ आरो नों 3 लाख 4 लाखनि केमेरा बाय मालाय मा जानो बे जिनिसा गैयाबा इनफरमेटिभ नङाबा एन्टारटेइनिं नङाबा दा जोङो बेखौ मबाइलजोंबाबो बानायनो हायो आंबो मबाइलजों बानायदों आं लासै लासै सोलोंनानै जेला एसे साक्सेस मोनलांदों आं बेनिफ्राय आपग्रेड खालामदों आंनि गाजेटखौ बे नङाखि आं ब्लगार जानोबा आं डाइरेक्ट 3 लाखनि केमेरा नांगौ बा 4 लाखनि केमेरा नांगौ बे नङा मेन जिनिसा नों माबायदि क्रिएटिभ लाबोनो हायो नों मबाइलजोंनो आंना मबाइलजोंनो भाइरेल मोननाय दं मोनसे भिडिअ'आ 6 मिलियन भिउस थांबाय नोंथां बे ओंखाम जालायनाय कम्पिटिसन बानायदों आं ओरैनो बेनो एन्टारटेइनिं बा इनफरमेटिभ जानांगौ भिडिअ'आ बेनो आरो आं दा बिदिनो आरो आंखौ बिराद मानसिफ्रा बखियो बिदिनो बिराद नेगेटिभ कमेन्ट बायदिसिना आं खर' साया मा होनबा नोंनि कमेन्ट्स लिरनायनि थाखाय आं बे खामानिखौ आं मावाखै मा होनबा आं इन्टारेस्ट मोननानैसो आं इन्जयमेन्ट मोननानैसो मावदों ओंखायनो सोरबाफोर जुदि ब्लगार जानो लुगैदों बा साक्सेसफुल इउटिउबार जानो लुगैदों बा नोंसोर खर' सानाङा मालायनि बे नेगेटिभ कमेन्ट्स बा मालायनि बखिनायखौ जोगारहर आंथ' कमेन्ट्सफोरखौबो डिलिट खालामा आं पाब्लिश खालामो नांगौ माने बे खामानियाव कम्पिटिसन थायो बा जेलास थायो नों मोनसे बिजनेस मावबाबो सोरबा सासे नोंखौ गाहायाव बोख्लायनो थाखाय नाजागोन दा बेफोर जिनिसावबो बिदिनो जायो दा खर' सानाङा आरो जोंहा नोंनि खामानिखौ मावलांबाय थानांगौ मानो होनबा नों बे खामानिखौ मावनो मोजां मोनो बेनि थाखाय मावदों बेनो आरो आंनि एडभाइसआ ओमफ्राय आङो मोनसे सोंनो लुबैदों आरो जिहेथु नोंथांनि जे चेनेल बे चेनेला आलफ्रेड बसुमतारी गुबुनादि बिदिनो गावबा गावनि जेनेबा हमना ला गावबा गाव जेनेबा हमना ला नामफोरखौ लायो जेरै बड'लेण्ड उमुक जेनेबा हमना ला गावबा गाव मोनसे नाम थायो नङा होमबा दा बेवहाय नोंथाङा नामजों मोनसे माबा जादों बेनि एसे स्ट'रिखौ खोन्थानो हागोन नामा नामजों जानाया जाहैबाय आं खामानि मावदों नालाय मानसिफ्रा आंनि नामजों मिन्थिनांगौ इजि चेनेलनि नामाबो बेनो जाबाय आंनि नामाबो बेनो जाबाय आं मानि थाखाय मावदों बे खामानिखौ होनबा माने मानसिफ्रा आंनि खामानिजों लोगोसे आंखौबो मिन्थिलांनांगोन आंनि नाम लानाय लोगो लोगो मिन्थिलांनांगोन बेनि थाखाय आं बानायदों ओमफ्राय प्लास दिस इज ए ब्लगिं ना पार्सनेल चेनेल बा मोनसे निउस चेनेल बा माबा मोनसे एन्टारटेइनिं बाहाय ग्रुप गैया आं इन्डिभिजुवेलि खालामनाय नालाय औ माने नों ग्रुपाव बानायोबा कन्ट्रभार्सि जायो नों सासेनि मानसि नाम होयोबा आं इन्डिभिजुवेल नालाय आंनि चेनेल आइ एम दा बस आंनि नाम लाबाय बेनो जुदि नोंसोर 3 4जों ज' जाना बानायबाथ' नोंनि नामखौथ' होनो हायाना बिसोरथ' रागा जोंगोन नोंल'सो फेमास जाबाय ओंखायनो बेहाय माबा मोनसे नाम सायख'नानै लानांगोन आरो बे समाव दैजिं फेस्टिभेलनि एसे अडियेन्सफोरनो फोरमायना होदों जे माबायदि बेवहाय फैनांगौ आरो मा मा दं बेखौ एसे नोंथाङा जिउनि सिगाङावबो नोंथाङा बेनि एम्बासेडर जाखांबाय दा बे बेलायाव नैबे समाव नोंथाङा गोबां बाथ्रा बेनि मिन्थिगौ बे हिसाबै एसे फोरमायना होजानो लुबैदों आं देग्लाय दैजिं फेस्टिभेलनि लकेसनानो जाहैबाय दालां बारनाङा बे हाग्रामा ब्रिजखौ बेनि सिगाङावनो ओमफ्राय स्पेसआथ' माने बिराद स्पेसियास जेबो खोथायानो गैया बेनिफ्राय माखासे जिनिस गोदान एड खालामदों जाहैबाय आइ लाभ दैजिं दं देग्लाय बे बोसोराव माने फट' लानायनि थाखाय बिराद मोजां आरो दै सेरावबो माने फट'ग्राफि जन दं आरो मोजाङै साजायनानै दोनदों बेबो बिराद मोजां मोनसे माने पार्क बायदि आरो हें आउट खालामनो हायो दै सेराव ओमफ्राय बालाफोरबो गुफुर मोजां ना हाद्रि माने मैला नाङा नों बालायावबो जिरायनो हायो आराम नोङो टाइम पास खालामनो हायो आरो बेलासिफ्रावबो मोनायावबो फैनानै सानसुआवबो आराम माने टाइम स्पेन्ड खालामनो हायो आरो गुबुन प्रग्रामफोर जाबाय थायो सानाव बेखौबो नायनो हायो सोरबाफोर नायनो गोसो दंबा सोरबा जानो लोंनो फैदोंबा रंजानो लुगैदोंबा हायो बेफोरनि गुबुन स्टल्सफोर दङ ओमफ्राय बाहाय एक्जिबिसन दङ एक्सप' माबा फाननाय बायनाय देखायनाय बेफोर दङ ना एक्सप' दङ बेनिफ्राय बाहाय आर्ट एक्जिबिसनबो दङ बिराद मोजां बानायदों देग्लाय बै सल्जार्सफोरनि थाखाय ट्रिबिउट बानायदों दावहायाव मारै थैया बेखौ देखायदों आरो माने सनानि बानायगैनाय बायदि नुदों गोमो कालार सना माने सोरबा आथिं जनाय खर' जनाय आखाइ जनाय बेफोरबायदि दिन्थिदों बैहाय बेखौ नुनो मोनगोन रौनियाफोरनि सल्जार्सफोरनि रौनिया होनोना ओमफ्राय माबाबो बानायदों बिसोर इउएफअ इंराजिनि आनआइडेन्टिफाइं फ्लाइं अबजेक्ट्स बेबायदिबो बानायदों बैथिं दङ आरो ओमफ्राय एक्जिबिसनाव दङ आरो ने हरैथिं बे आर्ट एन्ड क्राफ्टनि इनस्टलेसना आलदा बेहाय ओरै दै बारलांबा नायनो मोनगोन देग्लाय माने बिराद सिस्टेमेटिक बानायदों बिराद दालां दङ दै बारनानै हरैथिंबो ओरैबो आरो हरैथिंबो माने बिराद औवानि दालां बानायदों आरो बिराद मोजां बिदिनो आरो बेसर बागानबो दङ देग्लाय बिराद मोजां बे भेन्युनि सिङावनो फेस्टिभेल भेन्युनि सिङाव
आरो जोंना बर'फोरनि न' बांबो लुनानै देखायदों एसे कालचारखौ बैहाय बेबायदिनो आरो दा नै बर'नि जे खायसे इउटुबारफोर दङ जाय बिथांमोना गुबुननिफ्राय कपि खालामनानै बिदिनो गावनि माबायाव होयो ट्रेकआव होयो दा बै बेलायाव नोंथाङा सासे जिहेतु बिराद आथिखालाव मुंदांखा इउटुबार हिसाबाव दा बै नैबे जाखांफु इउटुबारफोरखौ माबाफोर मेसेज होनो सानो? बेनो जाहैबाय नोंनि अरिजिनेल कन्टेन्टखौ आपल'ड खालामोबा नों साक्सेस जागोन लं रानाव आरो नों गोबावसिम सोलिनो हागोन जुदि नों मालायनो खावनानै बा माबानानै गावनि बानायनानै बानायोबा नोङो बांद्राय गोबाव जोरनाय नङा आरो मानो होनबा दाथ' जेनेबा नोङो बिराद नोङो मा होनो बिराद रुल्स दङ दा इउटुबाव जेनेबा नों बेखौ क्लेम खालामनो हायो ना कपिराइट क्लेम खालामनो हायो आरो दानि गोदान इउटुब स्टुडिय'आव माबा मोनसे दंखायो बेहायनो नोंनि भिडिअखौ सोरबा कपि खालामदोंबा अट'मेटिकलि नायनो हायो बाहाय माने पार्सियेलि एसेल' बानायदों ना फुरा 100% बाहाय देखायजोबखायो बाहाय थांनानै नोङो क्लेम खालामनो हायो नों इउटुबाव दा फेसबुकआव बांद्राय हाथ'वाखै बे जिनिसा दा फेसबुकआ गोदान हिसाबै गैथ'वा खिन्थु फेसबुकआवबो माखासे जिनिस कपिराइटेड खालामनानै दोनखानायफोरखौ हाया आरो बाहायबो बेनो दे होमबा नैबे समाव बिथांजों नैबे दिनैनि दैजिं फेस्टिभेलाव बिथां आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ लोगो मोननानै एसे मोगामोगि लाबाय दा बिथाङा गोबां बाथ्रा नैबे इउटुबनि सोमोन्दै बिथाङा फोरमायबाय आरो लोगोसेनो नैबे समाव बिथांखौ आंनि चेनेल जानानै नोंथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जे नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांनि चेनेलाव आंखौ लेंहरनानै नोंथांजों सावरायहोनायनि थाखाय ना आंखौबो पाब्लिसिटि खालामनायनि थाखाय थेंक इउ समाव आरो बिथांनि आलफ्रेड बसुमतारी बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना सोरबाफोर मिन्थियाबा चेनेलखौ नायहैनो हागोन ओमफ्राय बिथांखौ बिराद साबायखर थाबाय बिथाङा बिराद माने हार्ड वार्क खालामगासिनो दङ अन्नानै बिथांखौबो हेल्प खालाम बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम इउटुबाव बेनिफ्राय फेसबुक पेजखौ लाइक खालामना हो ओमफ्राय शेयार खालामना हो जाहाथे बिथाङाबो मटिभेसन मोनबावनानै मोदोम दुंबावनानै आरो साबसिननिफ्राय हामसिन बिदिनो मोजांसिन भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो देखायनो हानाय बायदि बेखौनो गोजोन्थों थेंक इउ